UPPL नैरोजा नैजि मायथाइयाव जेब्लानाखि प्रमद बर' सारनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय UPPL नि सरकार जादोंमोन बेनि सिगां जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोबोद दावराव दावसि जोबोद माने सान्थि गैयै मोनसे परिबेस माने जाति जनगोष्ठीनि गेजेराव मिलायनाय गैयै जेब्लायबो बमा बारुद आरो सिलाइनि बाव राजखान्थि सोलिदोंमोन 30-40 बोसोर गासिबो फोजोबजोबनानै प्रमद बर' सारा 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन गायसनदोंमोन बर'नि राजखान्थिखौ गैया खालामदोंमोन जाति जनगोष्ठीनि गेजेराव मिलायनायनि मोनसे राजखान्थि बिथाङा गेलेदोंमोन जेब्लानिफ्रायनो UPPL नि प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा गैया जादों जोंनि BTR आव अब्लानिफ्रायनो दिनैहाय क'क्राझाराव नोंथांमोना नुबाय मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजि जालांबाय इन्टारनेटखौ बन्द खालामनो गोनां जाबाय जोंनो रेलवे ट्रेकआव मावइस्टा बमा होबाय दिनै सामफ्रामबो मोसौ गोमानाय बोरमा गोमानाय जाति जनगोष्ठीनि गेजेरावहाय दावराव दावसि जोबोद मोनसे गाज्रि थासारि जादों दा बे गाज्रि थासारिखौ जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जानो होनो हाया बेनि थाखायनो दिनै जोङो UPPL नि दैदेननायाव प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय शान्ति आरो खौसेथिनि गोजोन आरो खौसेथिनि रेलि गासिबो जायगायाव जों खालामदों दाखालि जों बिजनियाव खालामदों दिनै जोङो बेवहाय टंलायाव खालामफैदों बिनि उनाव जों दाब जायगायाव बड'लेण्ड ओनसोलनि दाब जायगायाव जेरावबो गोजोन आरो खौसेथिनि हान्जा सरनायखौ जों लालांबाय थागोन जिहेतु बे समाव नुनो मोनदों UPPL गोबां खामानि मावनो लादोंमोन नाथायबा नोंथांमोननि थांनाय BTC बिसायख'थियाव नोंथांमोननि जेननाया जेनदों माबाफोर गोरोन्थि थालांबाय नामा नोंथांमोना मावनो गोनां थानो हागौ जोंनि UPPL नि बा जोंनि दैदेनगिरिफोरनि माखासे गोरोन्थिफोर थालांनो हागौ बे गोरोन्थिफोरखौ जोङो दा रायजोनि गेजेरजों सावरायनानै रायजोफोरनि साजेसन रायजोफोरनि सुबुरुन लानानै बे गोरोन्थिफोरखौ जोङो फोसाबनो थाखाय थियारि जोंनि माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला जों रायजो राजानाव निमाहा बिनानै जोङो बेलेन्स अफ पावार लाबोनांगोन दिनैहाय BTR आव BPF नि सरकार जानाय लोगो लोगो जेरैबायदि दावराव दावसि जाबाय दिनै मोनसेबो गेरेन्टिखौ बिथांमोना सुफुङाखै मोनबा गेरेन्टि होदोंमोन मोनसेबो गेरेन्टि सुफुङाखै दा ओंखायनो जाबाय BTC आवहाय दिनैहाय BPF नो भट होबाय नाथाय आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव UPPL नो भट होनांगोन अब्लासो बेलेन्स अफ पावारा जागोन आरो बेलेन्स अफ पावार जायोबासो राजखान्थि हान्जाफ्रा खामानि मावनो थाखाय गोसो होगोन दा बे समाव नुनो मोनो जिहेतु बिजाथि फोसावाखै फोसावनो थांगासिनो दङ दा बे बेलायाव BTR आव आरो BTR नि बायजोआव साबेसे UPPL निफ्राय केन्डिडेट थागोन जोंनि BTR नि 15 बिजाबफोरजों लोगोसे आसामनि माखासे बिजाबफोरजों लानानै जों फ्राय 26-27 सो बिजाबफोरावहाय बिजाथि होनो थियारि जानानै दङ जोंहा बिजाथिफ्राबो गासिबो थियारिखा गासिबो जोंना बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि जानानै दङ गथिखे दिनै बिजाथियाबो थियारि जोंनि हान्जायाबो थियारि गासिबो थियारि रायजो राजाफ्रा जोंनो आशीर्बाद होयोबानो जोङो आसाम सरकार दानायाव गोख्रोङै जोङो बिफाव लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे आसामनि रायजो राजाखौ सेबा खालामलांनो थाखाय थियारि जानानै दं जिहेतु मित्रजोट होननानै बुंबाय थादोंमोन एलायन्स बेयो थागोन नामा जों जेब्लाबो रायजोजों थागोन जोङो 15 बिजाबफ्राव जोङो केन्डिडेट होगोन लोगोसे बायजोआवबो होगोन दा जोंजों सोर थायो थाया बिथांमोना बेखौ थांखि लानांगोन किन्तु जों जे बिसायख'थि गेलेगोन 15 समस्तियाव आरो 15 समस्तिनि बायजोआवबो गेलेगोन बे जोङो थिरां खालामखाबाय कांग्रेस आरो BJP मोननैनि बिथोराव जुदि सरकार थायोबा बबेबा मोनसे दाखारगोन BJP जुदि सरकार थायोबा एलायन्सआव थाफागोन जोङो सरकार दानाया सोरजों थागोन थाया जों बेखौ दिनै थांखि लाथ'वाखै जों बिसायख'थिखौ देरहाखांनानै बेफोर थांखिफोरखौ लागोन जेब्ला देरहागोन जोङो बबे मोनसे हान्जाजों थागोन जों बेखौ थांखि लागोन दिनैनि थारिखआव जोङो गासैबो बिजाबानो जोंनि थाखाय मोजां रायजो राजाफ्रा नोंथांमोना दिनैबो नुदों रोजा रोजा रायजोफोर बेयाव फैदों बाहागो लाफैदों बेखौ नायनानै जोंना मोनफ्रोमबो बिजाबानो जोंना मोजां आरो जों मोजां बिजाबावसो बिसायख'थिखौ गेलेखागोन प्रमद बर' सरकार सालायनायाव गोरोन्थि बुंदों आरो UPPL थैबाय होननानै बुंदों BTC नि सिब हाग्रा मावदों मा बुंदों UPPL थैबाय होननानै जाय बुंदों बिथांमोना दिनैनि बे हान्जा सरनायखौ नुनानै आरो दाखालि बिजनियाव जे जोंहा हान्जा सरनाय जालांबाय बिनि सिगां मुसलपुराव जोंहा 3 बोसोरारि ब्रैथि जे जथुमा जालांबाय बेफोरखौ नायनायनि उनावबो जुदि UPPL थैबाय होनोबा बिथांमोनखौ आं कंग्रेचुलेसनसो बुंनो लुबैदों